नोंनि लिडारानो जुदि नोङो मोजां जुदि देखायनो हायाखैबा गावनि जाथिखौनो मोजां लिड खालामनो मिनि जाखागोनानो बताइए नालागे ना खबर तो एको ना नालागे नालागे ना it is up to her whatever language she can choose let her choose ठीक है माननीय अध्यक्ष जी ठीक है ইয়াৰ পিছতে হাঁহিৰ ৰোল উঠে সদনৰ মজিয়াত এইবাৰ পিষ্ট পৰিল মন্ত্ৰী প্ৰমীলাৰাণী ব্ৰহ্মও তেওঁ হিন্দীতে দিলে উত্তৰ आपका जो दुख मैंने समझ लिया नोंनि लिडारानो जुदि नोङो मोजां जुदि देखायनो हायाखैबा गावनि जाथिखौनो मोजां लिड खालामनो मिनि जाखागोनानो जायाखै गावनि सासन खालामनाय होननानै इंलेन्डनिफ्राय गारनानै खारदों बिनि उनाव बिल अफ राइट्स होननाय मोनसे बिथांमोना मोनसे बिल लाबोदोंमोन थिग बेबायदिनो बिथांमोना डेट रिभलिउसन हिस्ट्रि बे जोंखौ मा टिच खालामो वाइ इट इज अलसो नन एज ब्लाडलेस रिभलिउसन नाय जोंहादि बर' समाजाव मोनथाम रिभलिउसन थांबायना आं दाख्लै मोनबाय थादोंमन जे भलेन्टियार फर्सनि आन्दाराव बिएससि बिएलटिनि आन्दाराव बिटिसि दिनै एनडिबिनि आन्दारावबो जों दिनै बिटिआर थिग बेबोथ' मोनसे पार्ट एन्ड पार्शियल अफ रिभलिउसन दा होमबा नों इंलेन्डनि ग्ल'रियास रिभलिउसनखौ नायदो ब्लाडलेस रिभलिउसन होननानै बुङो बेखौ नोंथांमोना नाय जाय बिथांमोना हिस्ट्रिनि स्टुडेन्ट नुगोन जे सासेबो मानसि थैयालासिनो बिथांमोना ओरैबायदि मोनसे रिभलिउसन लाबोदों दा डार्क फेस अफ इंलेन्ड अर इन द इउरप which was dethroned by William Prince and Mary दा बिनि थाखायनो डेट रिभलिउसनखौ जोंबो लाबोनो हायो दा बेबोलि नङा जे गोदोनि दिन बायदि जे हाथियार लानाय हयथ' माबा मोनसे सोरखौबा बुनाय दोननाय इंलेन्ड इज सेट एन एग्जाम्पल नङा होमबा इंलेन्डआ ओरैबायदि एग्जाम्पल सेट खालामनो जायखौ ग्ल'रियास रिभलिउसन होनना बुङो ओंखायनो जोंनि बर' समाजाबो दिनै बै ग्ल'रियास रिभलिउसन बायदि जे सासेबो मानसि थैयालासिनो जे सासेबो मानसि गावजों गाव नासयलायालासिनो जोंबो बेबायदि ग्ल'रियास रिभलिउसनखौ लाबोनो हायो जिहेथु जोंहा दावहानिखौथ' जों नुबोजोबखाबायना दावहा नांबा मा जायो दा बिनि थाखायनो जों खोलोमजों गावनि सिन्ताधाराजों जों बे रिभलिउसनखौ लाबोनांगौ बोथोरा 5 बोसोर उनाव फैयो 5 बोसोर मुरे फैयो जे गावबा गावनि जिथु समायखिरा जिथु प्रतिज्ञा बिथांमोना जे आं बोसोरबायाव मा मावगोन मा मावा बेखौ बिथांमोना समायखिरा लानानै थाङो जे दिल्लीयानो जा क'क्राझारानो जा गुवाहाटीयानो जा बिथांमोना थाङो खिन्थु जों मा मोनो दा बिनि थाखायनो जोंना टाइमा जेब्ला एकाउन्टेबोला जायखौ होनो जोङो माखासे डेम'क्रेटिक प्रसेस दं दा जेरै मा दङ जे गोदोनि दिनावमोन जेरै निउस पेपार्स बेबो मोनसे पाब्लिक अपिनियन क्रिएट खालामनाय थिग बिदिनो मास डेमनस्ट्रेसन दा जेरै जों लामाफ्रा जुदि सरकारा माखासे जोंनि एन्टि जेनेबा समाज जुदि लायोबा जों धरना होयोमोन आरो दानि जुगावथ' बुहुत दङ जेरै 4th पिलार होनो जायखौ जोङो रिपर्टारनि थ्रुयै नुयो आरो लोगोसे जों दिनै मिडिया सर्सा जोङो गभर्नमेन्टखौ क्रिटिसाइज खालामनो हानाय माने मा वी केन शेयार आवर थट्स एमंग द युथ्स बिथांमोना बुंदोंमोन दा जेरै नाय माखासे आं स्मल एग्जाम्पल बुंनि जे बिटिआर सरकारा जोंनो मा रादाय होदोंमोन जे गावबा गाव गामियावनो माबाया जागोन मा होनो मिनि सेक्रेटारियेट बुंदोंमोन बिथांमोना हाउ फार इट इज ट्रु आरो बिथांमोना मा बुंदोंमोन जे न'खर जोङो साख्रि होगोन होननानै आरो थिग दा बे जोंनि टाइम स' वी शुड आस्क आवर लिडार्स that whether you are going to fulfill within these 3 months आरो बेजों मोनसे खोथा बुंदोंमोन जे स्पेशेलि इयुथ्सफोरनि थाखाय आं बेखौ बुंदों मानो थाखाय आं बुंदोंबा जेब्ला प्रमद बर' बिथाङा जिदिनखालि इन्टारभिउ जागोन बिनि अखानायैनो जोङो मा होनदों इन्टारभिउनि रिजाल्टखौ होगोन होनना बुंदोंमोन दा नों नाय जोङो बे लेंग्रि प्रसेस आं बिनि थाखायनो बुंदों जे जोंनि हसेतन लाइमोन हिसाबै जोङो लिडारफोरखौ स्टिक खालामनांगौ मायाव टु देयार promise what they have promised us in 5 years दा थिग बिदिनो जोंनि आं दहाय होनदों आं दा जेरै मोनसे मिडियाम दा जेरै मिडिया दं गासिबो फैनानै गावनि थट्स फेसबुक दं थट्स बेजों लोगोसे जों जेब्ला कलेजनि स्टुडेन्टसफ्रा डिसकास खालाम गामि ओनसोलाव बोराय बुरि गासिबो बोराय बुरिखौ लाइमोन सेंग्राफोर डिसकास खालाम जे बिथांमोना मावनो हामारदोंना हामाराखै आरो हायाबा बिनि स्टेपआ मा स्टेप लानायनि सम फैबाय खारन it is our duty to choose a good leader not a foolish leader the democratic process we should criticize but not vulgarly जे दिनै फेसबुकाव जों नायोबा ओरैबायदि लेथ्रा कमेन्ट्स नुयो that doesn't mean the criticize you should make good criticism जे जों how to criticize जे दिनै जोङो सोमखारिनाय माने मा जोङो सोरखौबा गाज्रि slang words होननानै लिडारखौ सोमखारिनाय बुङो there is a good process of criticizing government if you don't like the system of the ruling there are so many mediums to criticize them yes or no दा बाथ्राया जाहैबाय मा UPPL आरो BPF दा स्पेशेलि दा नोंथाङा बेखौ स्ट्रेस खालामदों नाय जोंहा दिनै सेपारेट स्टेट जायाखै बा मोनसे इउनियन टेरिटरि जायाखै दिनै जोंनि सुथुरफ्रा जोंनि खाथियावनो दङ दा बाथ्राया जाहैबाय फर गुड सेक वी शुड क्रिटिसाइज
बाट जेब्ला जों जाथिया अलखदाव गोलैयो वी शुड हेभ कमन बन्ड फर इउनिफिकेसन जेब्ला जाथिया दुरबल जायो जों खौसे जानांगोन खिन्थु जेब्ला जाथिया मजबुत न डाउट जों सोमखारिलायनानै माबा जाथिनि थाखाय जुदि मोजां जायोबा जों खालामनांगौ दा BPF आरो UPPL नि बेलायाव जाहैबाय मा बथ आर एक्सपिरियेन्स पलिटिशियान आं मानो बुंदों दिनै हाग्रामायाबो दिनै 17 बोसोर अभिगता दङ जे दिनै BPF खौ लिड खालामनाय दिनै प्रमोद बरुवा नो डाउट हि मे बी मेच्योर इन पलिटिक्स मानो होनबा बिथां UPPL आ बोसोरबा बाट he has got lot of maturity in running the student organization जाय बिनि बेकग्राउन्डआ दिनै बिथांखौ दिनै स्कोप लाबोदों जे सासे लिडार जानायनि थाखाय दिनै स्टुडेन्ट अर्गानाइजेसन फैनानै बिथाङा मोनसे स्कोप मोनदों दा बाथ्राया जाहैबाय स्टुडेन्टनि मेसेजआ जाहैबाय ओरैबायदि जानांगोन जे how you create good leadership how you create good politician दा थिग बिदिनो जों हाग्रामा मोनाव मा जानांगोन जे बिथांमोना एखे पद्धतिखौनो लानांगोन जे क्रिएट गुड लिडार्स आरो बेजों लोगोसे मा have the courage to criticize the ruling government in a bad days, not in a good days. जेब्ला जाथिया अबस्था गैया होनबाबो जों सोंखारिनांगोन जेब्ला जाथिया मोजां होनबाबो सोंखारिनांगोन but at least also try to appreciate the good works done by the government, ruling government and try to criticize the bad work. नोंनि लिडारानो जुदि नोङो मोजां जुदि देखायनो हायाखैबा गावनि जाथिखौनो मोजां लिड खालामनो मिनि जाखागोनानो आरो बियो इट इज नट मेटार अफ जक आरो नोंनि लिडारा एक्टिं लाइक ए फुलिस लाइक ए जकार देन डेफिनेटलि बेलेग जाथियाथ' मिनिखागोन ना you have given the scope by people not to be a joker but to be a good leader but to lead the people दिनै बे जाथिया नोंखौ जोंखौ मिनिदों मानो निस्सय बिथांमोना नुहुरदों जे माबायदि लिडारखौ सायख'दों नाय साउथ इण्डियानि सासे लिडारखौ नों नाय बा नोङो मेघालय बायदि लिडारनिखौ नाय बिथांमोना मा ओरैबायदि एक्सपार्ट गिटारियान जेब्ला गिटार दामनांगौ गिटार दामनो हागोन बिथांमोना जेब्ला हमना ला नोङो मोनसे मोजां अपरचुनिटि पार्लामेन्टआव मोनगोन बिथांमोना ओरैबायदि इस्युखौ लानानै बुंगोन खिन्थु जों मा 10 बोसोराव उग्रपन्थी बायदि सासे हिरा सरनियाखौ जों जोंनि रिप्रेजेन्टेटिभ हरबाय मिन्स वाट दा भटार्स आर फुलिश we could not select a good leaders definitely the people not of Assam बेलेग कान्ट्रिनि पिपलफ्राबो मिनिगोन ना बा बेलेग स्टेटना मिनिगोन मानो मिनिगोन दा लिडार you are standing in the parliament is busy sleeping and he doesn't know topic on which you are discussing in the parliament आरो नों मा पार्लामेन्टआव जिथु डिसकासन जादों नों बेहाय स्कपखौनो लानो हाया नों बाहागोखौनो लानो हाया खारन नों मोनथिया your IQ is limited जे दा हमना ला सापज जे बेहाय मोनसे 5 year प्लेनिंनि डिसकासन जागासिनो दं दिल्ली सेक्रेटारि माबायाव पार्लामेन्टआव आरो नोङो सासे हाथियार हमै थांनानै नों 5 year प्लेनिंनि बे मा इस्यु मा हैगोन नोङो बा जोंनि BTC आव 5 year प्लेनिंआव मा इस्यु हाबनांगौ 5 year प्लेनिंआव जों मा लेप्स जालांगौ बेखौ जों बिदिनो जों थांनांगोन होमबा जों मा साजेसन हरनो हागोन दा बिनि थाखायनो जोङो माखासे इस्युखौ जों साननांगोन जे जोंनि लिडारफ्रा मिनि जानाय खामानिखौ मावनो नाङा सासे लिडारा should work like a leader not like a joker so जोंनि राइट टाइम दे लिडारफोरखौ जोङो जोंनि युथ्सफ्रा मोजां लिडारखौ सेलेक्ट खालामनांगौ नट ए जकार पलिटिशियानफ्राथ' आं जितु नुबाय मेच्युरा जानांगौ जाया नङा मेबि आं माखासे जे BLT नि रेफारेन्स लाबोनोसै एसे जे BLT बिथांमोना जे बहुत बोसोर आन्दोलन खालामदोंमोन बिथांमोना माखासेया लेखा फराखौ लानो मोनाखै गावनि आखायाव बिथांमोना जाथिनि थाखायनो गावनि फरायनायखौ गारनानै सोरबा बिदिनो हाग्रा बंग्रा थानानै आन्दोलन खालामनानै न' डाउट माखासेया लिडारफ्रा गोरों जाबोदों फरायबोदों स्कप लाबोदों डिप्ल'मेट माखासे दङमोन डिप्ल'मेट दिनै गोरों थाखायनोथ' दिनै बिथांमोननि एकर्डआ बिराद स्ट्रं जादों खिन्थु बिटिआर एकर्डआव आइ एक्सपेक्टेड स्टेन्ड डिस्टिंक्सन बाट आल्टिमेटलि दे हेभ पास्ड इन 3rd डिभिजन आं बेखौसो बुंगोन आं दहाय आं भेरि माच डिप्ल'मेट आं मानि थाखाय बुंदों होनबानाय 36 years जाय NDA आन्दोलन खालामदोंमोन एन BLT आथ' बोसोरनै बोसोरथामल'सो 36 years जाय हाथियारनि एक्सपिरियेन्सजों दिनै आन्दोलन खालामनाय वाट वी हेभ गट मा मोनखो जों आल्टिमेटलि बिग जिर' दाबो मेगनाव मोदै दा बुंगासिनो दं दा गफुरनि गामिखौ सोगोन रायजो राजाखौ हाउ फार इट इज ट्रु बाट आइ हेभ नट सिन इज ट्रु आंनि मेगनाव दाबो मोनसेबो आं नुवाखै जागोन होननानै खारन नों नाय आं मोनसे एखे टेकफुलि मोनसे खोथा बुंनो नाय दे गफुरनि मानसिया बिथांमोनहा सोबाय थागोन सोनांगौ टाइमा डिलिमिटेसनमोन खिन्थु दा नों नायबावदो दा मोनसे खोथाखौ बिथांमोना जेब्ला SDO थाङो गावनि जे गफुराव SDOआव गफुरनिफ्राय उदालगुरिसिम फैगोन ना मोनसे डिस्ट्रिक्ट साब डिभिजन हिसाबै होमबा नों 300 किल'मिटार्स आंनि डिस्ट्रिक्टआ 300 किल'मिटार्स गोजानाव जायो नामा न'वेर इन इण्डिया मोनसे डिस्ट्रिक्टआ 300-200 किल'मिटार्स गैया डेट इज ए पुलिस आं बेखौ जास्ट आं कनस्टिटिउसनेलि बुंबावाखै जास्ट आं जिखौ अबजारभेसनाव बुंदों सासे मानसिया 10 थाखा 20 थाखा भारा होनानै DC अफिस SP अफिससिम फैनो हागौ खिन्थु सासे मानसिया 500-600 बास भारा बा हरसे थालायनानै गावनि DC अफिसाव फैया खारन डेट इज पुलिस खारन नों गफुरनिफ्राय उदालगुरिसिम
250 किल'मिटार 250 to 200 दंखायोना होमबालाय सोर आप डाउन 400 सानसे दिसुबसो फैनानै थांनो हाया आं बिनि थाखायनो आं सानदों जे बेफोरबायदि माखासे पुलिस जिथु लिडार्स आं बेखौ एसे इमेच्योर बायदि नुदों आं पुलिस होना इमेच्योर पलिटिशियान आरो दे आर नट डिप्ल'मेट बायदि मानसिया दिनै बिथांमोनखौ मदद खालामदों आरो सोरबायदिया खालामाखैमोन दा नायदो दा बेहायनो जों नुबाय जे फैगौ इलेक्सनफ्राव माबायदि रल लागोन बे गोरों गोराफ्रा लोगोसे बे ओनसोलनि लाइमोनल' नङा दे स्पेसियेलि मा आङो बे बिमा माहारिखौसो आं बुंनो नागिरदों बिमा माहारि बे बिमा माहारिमोना मा बिथांमोना हदाय टेम्परारि मेजारखौ नागिरो दा नों नायबोरै अरुणोदय स्किम थिग बिदिनो क्ररपति बायदेव लाखपति बायदेव नानानथा दे खैजोन मानसिया दे लाखपति जादों आइ एम भेरि माच थारमाने मा होनो सरि दे बिथांमोना दे लाखपति जानो थांनायाव दिनै भिखारिसो जादों आं सानो आरो मानो होनबा नोङो सेल्फ हेल्पनि नामाव मिथिं थांदों दिनै थाङाबाबो जबरदस्ति मोना होनना बुंदों थिग बेबायदिनो बिथांमोना मा जाहैदों गोरिबसो जालांदों आरो स्पेसियेलि जोंनि बर'फोरना मा 75,000 लाख थाखा बेफोरबायदि मा होनदों मोनगोन आसनि होगोन होननानै दिनै बोसोरबा बारलांबाय बेनि थाखायनो मा जायो जोंना हिनजावफोरा दे आर भेरि माच इजि कनभिन्स खालामनो बिराद इजि दा रुलिं गभर्नमेन्टआबो थिग बिथांमोनखौ बिदिनो खालामदों जानो हागौ आरो अपोजिसनाथ' सोमखारिखागोन बेखौ सोमखारिनायखौ दिनै रुलिं गभर्नमेन्टआबो दिनै सहायनानै थानांगोन अपोजिसन डिउटि इज टु क्रिटिसाइज गभर्नमेन्ट नट तालिमार बिथांमोनखौ बाख्नायनायल' नङा मोजां खामानिखौ बाख्नायनांगोन खिन्थु गाज्रि खामानिखौथ' बयबो सोमखारिगोन आंबो सोमखारिगोन एन्ड आइ हेभ द गाट्स टु क्रिटिसाइज मानो होनबा आइ हेभ गिभेन देम भट जोंनि रायजो राजा लाइमोनफ्रानो बयबो भट होनानै बिथांमोनखौ देरहाहरदों होमबा जोंहा सोमखारि खालामनायनिबोथ' मोन्थाय दङ होमबा बेखौ दे बिथांमोननि सापर्टार अर्थात रुलिं गभर्नमेन्टनि सापर्टारा गाज्रि सोदोबजों क्रिटिसाइज खालामनाय देट इज नट ए साइन अफ गुड डेम'क्रेसि एन्ड नट क्रिएटिं ए गुड लिडारशिप देट उइल मिसइउज द गुड लिडारशिप स्ट्रेंथ नट इमप्रुभ फार्स्टआनो जाहैबाय टुडे चिल्ड्रेन आर टुमार'स सिटिजेन नङा होमबा जोङो 20 बोसोर मा जोंनि आइ आफा बिदा फंबाय जों मा टिप्स सय होनाय नुयोमोन नङा होमबा बे टाइमा जोबनानै दिनै माबा फैगौ डिजिटेलाइज्ड दिनै जायखौ डिजिटेल जेरै सिगनेचार नांगौ डिजिटेलाइज्ड फावथेनखौ नांबावला एभ्रिथिं इज सल्भ इन मबाइल कम्पिउटार लेपटप दा ओरैबायदि जुगा दिनै सोलायनो स्पिड जोंनि टाइमाव जों मोनब्रै जोंनो टेक्न'लजिजों स्टार्ट नुबोदों राइट फ्रम रेडिअ'खौबो नुबोदों रेडिअ'निफ्राय जों मा नुबोदों टिभिनिफ्राय जों दिनै मबाइल थिग बे लेपटप नानानथा जोङो नुबाय दा बिनि थाखायनो मा जे जिहेतु जोंनि जाथिया जौगानोबा मेक्सिमाम जितु समाजा जों थांनानै थाखायो नंगौ देट इज फेन'मेना जे समाजा बिदिनो मोनसे बानाय खिन्थु समाजा दिनै थांना थायोबा जोङो स्पेसियेलि जोंनि बिमा बिफाफ्रा बा बिदा फंबायफ्रा टेक्न'लजिजों थांना थानो हानाय खालामनांगौ मानो होनना बुङोबा दिनै नाय जोङो दिनै प्रेजेन्ट पलिटिकेल सिनारिय'आव नायबाय था जों मा जादों वर्ल्ड अर्डार दा वर्ल्ड अर्डार उइल बि डिफाइन्ड बाय एसिया नट बाय इउरप नट बाय आमेरिका बा जिखुनु बे खोथाया बुंनाय नङा दिनै मिडियाआव नुबाय था हाउ दिनै चाइनायाबो सुपार पावार इन्डियाबो सुपार पावार जाबोनो हमदों थिग बेबायदिनो नों नाय जेरै जापान कोरिया दे आर अल सुपार पावार्स द एशियान कान्ट्रिज आर सुपार पावार्स आरो इभेन इन स्पर्ट्स नों स्पर्ट्सआव दां मानसिया हाइट काम फाइट जादा जापाननि बिथांमोनखौ नाय नों जापानिस बिथांमोना दिनै स्पर्ट्सनि टेबोलाव सब समय गोजौआव थायो चाइना सब समय गोजौआव थायो इउएसएखौथ' जोख्लायबावबायसो खिन्थु एसियान जिथु लेभेल आं जायखौ होनदों एसियानाव बिथांमोना दिनै नाय चाइना जापान कोरिया नर्थ कोरिया साउथ कोरिया गोजौआव थायो बिसोर बिनि उनाव आमेरिका अस्ट्रेलिया बिथांमोनाव फैयो खिन्थु दिनै एसिया मा बिथांमोना टेक्न'लजिजों एन्ड स्पर्ट्स दा जोंनि बर'निफ्रायबो थिग बिदिनो दुर्गा बर' हलिचरन बिदिनो लाइमोन ओंखारबोबाय थादों स्पर्ट्सआवबो दा जोङो स्पर्ट्सआव मोनसे एरिना वेर उइदाउट एनि ग्रथ अफ साइन्स अनलि मेन्टेलि साउन्ड फिजिकेलि जों जानानै जों हायो खिन्थु मोनसे खोथा बुंनाय नेन' टेक्न'लजि विच वाज डेभलप नट बाय इउर'पियान्स बाट बाय मंगलियट्स जोंनि दाब्ला मोखां हारियानो नेन' टेक्न'लजिखौ बानायदों जोंनि दाब्ला मोखां अर्थात जापान बायदियानो दिनै वर्ल्डआव बै समाव वर्ल्ड फार्स्ट वाराव सुपार पावारमोन आमेरिकामोन बायदिखौ पियार हार्बार गावख्रुबजोबदोंमोन वाइ जोंनि एसियानि मानसियाथ' जों खमजुरि नङाना बिगेस्ट टेक्न'लजि आर मेड बाय Mongolian people and the smallest technology which we cannot see with our eyes जायखौ जों मेगनजों नुवा माइक्रस्कपजों नायनो बे टेक्न'लजिखौबो जोंनि बायदि दाब्ला मोखाङानो बानायदों नट दा निग्रस नट बा अस्ट्र'क'कसइड्स नट दा बेलेग जिखुनु मेबि कास्ट दा बिनि थाखायनो जोंबो बर'आबो दिनैनि दिनाव खम नङा आरो जोंखौ बुङो बै समाव मुगैयोमोन दे नों खास्रि होननानै बुङोमोन ना खास्रि अर्थात नानानथा जोंखौ बुङोमोन अमा जायो मायोना साम' जायो होननानै खिन्थु दिनै अमानि दामा मानो बारायदों दिनै बे जाथिया जानायखायनो बारायदों साम'खौ जों मानो मोनला बे जाथि जानायखौनो दिनै बारायदों दा थिग बेबायदिनो we are not far from reaching a place where we expected
जोंनि फर फादार्स दा जेरै जों बड'लेण्ड बिदोंमोन माबा बिदोंमोन जोङो बारा दिन गैलाथ' गैला। खालि जोङो मा खालामनांगौ दिस youths people should take up a good step so that our coming generation will grow tactfully with technology, socially, economy and good politician. मानो होनबा दाख्लै बुंखादोंमोन जे इक'नमिक्सआबो पार्ट जों धोनि जानोबा जों माने एमप्लयमेन्ट मोनथारनांगोन आरो बिनि थाखाय ससियेलियाबो मा समाज बेबस्थाया मोजां जानांगोन लास्ट बाट नट दा लिस्ट पलिटिकेल जायखौ इट शुड बि भेरि स्ट्रं होमबासो जोङो पावारखौ केपचारनो हागोन खालामनो हागोन मोजां इस्यु लाबो जुदि दुरबल जानाय बायदिमोनबा खौसे जा आरो जुदि हमना ला बिपिएफ आनो इउपिपिएल मोननैबो दुरबल दंबा देर आर एलाइड अर्गानाइजेसन साहित्य सभा दं होनखादों एबसु दङ थिग बेबायदिनो न आरो बिदिनो हारिमुवा धोरोमनि दं नानानथा दङ ज' जिराय रायलाय मा प्रब्लेम जादों वाइ वी केनट काम टुगेदार जों मानो ज' फैनो हाया इट डाजन्ट मिन देट हि इज बिपिएफ स' आइ केनट काम हि इज इउपिपिएल स' आइ केनट काम नो आफ्टार अल वी आर इउजिं द सेम इस्यु दिनै जों गासिबो आर'नाइखौनो लादों जों दख'नाखौनो गानदों जों बर'खौनो रायलायदों खौसे जानायनि मा खोथा दं बेलाय लिडारफ्रा नो डाउट माखासे माबा थायो इस्यु थायो इउपिपिएलनि इस्युआ बेलेग बिपिएफनि इस्युआ बेलेग बाट इउ आर फ्रम दा सेम बेकग्राउन्ड अफ रिभलिउसन बिथांमोनाबो बिएलटिनि बेकग्राउन्ड फैनाय बिथांमोनाबो एनडिएफ फैनाय गासिबो हाथियार दैदेननानै फैनाय एखे थांखि लानानै होसोबोनायमोन होमबा जों मानो थांखिसिम सहै मानो एखे जानाय सम फैबा जों बिर'धि जालायगोनब्रा नांगौबा खिन्थु दा एटलिस्ट दा जों मोजां अबस्था नङा खौसे जा जेब्ला जोंनि जाथिया बिपदआव गोलैथारबाय बे समाव जों खौसे जानांगोन जेब्ला जों गोहोगोरा जों थाथ'रानानै जेबो नङा जेब्ला अटल बिहारि बाजपेयीआ आसाम इन्डियानि प्राइम मिनिस्टार जादोंमोन कम्पालसारि इडुकेसन राइट टु इडुकेसन बानायदोंमोन मानो स' देट वी डेभेलप आवर हिउमेन रिसर्स जेब्लासिम इन्डियाया 100% लिटारेट जानो हाया होमबासिम मोनसे हादोरा नोरजिया बिकज गुड इडुकेसन केन लिड आस टु ए ब्राइट फिउचार ब्राइट ससाइटि दा बेनो दा जुदि जोंहा सोलोंथाइया जुदि हिउमेन रिसर्सआनो गैयाबा समाजा जों बेंगुरा बेनि थाखायनो जोंखौ अटल बिहारि बै समावनो राइट टु इडुकेसन 2009 मेबि राइट टु इडुकेसन मोनसे मेन्डेट मा खालाम फान्डामेन्टेल राइट्स नट अनलि मोनसे जोंनि जोनोम जानाय लोगो लोगो बियो बोसोरबानि उननिफ्रायनो बियो मोनथारनांगोन सोलोंथाइ फ्रि अफ कस्ट दा बिनि थाखायनो बै समाव अटल बिहारि बाजो बे गोजोर सिन्थाजों नायनानै राइट टु इडुकेसन खालामदों दा जोंनाबो बिदिनो साफ्रोमबो बर' माहारिनि दिनै उन्दै जोंहा बिदा फंबायमोना गासिबो फ्रि अफ कस्ट फरायनो मोननांगौ जाहाथे इयुन जोलैया जोंबो मोनसे गेरेमसा हारि जानो हायो बेनि थाखायनो जोंनो हिउमेन रिसर्सआ होमबासो जोंना खामानि होगोन सोलोंथाइ गैयाबाथ' मा जों खाना सोलोंथाइ थाबा जोङो नुगोन जोङो दुरदरथा जागोन जों गोजाननि जों माबाखौ नुगोन आं दिनै जिथु नुदों आं एडभकेट जानो हादों मानो बिकज आइ स्टाडिड आं माबा मोनसेबाबो जुदि आं हायाखैबाबो एटलिस्ट आइ केन गिभ सामथिं फर माइ ससाइटि न 100आवथ' आं 10%बाबोथ' आं रिलिफ होनो हागोन आंनि ससाइटिनि थाखाय एन्ड 10% जुदि एभ्रि पिपल इन दिस एरिया इफ दे कन्ट्रिबिउट देट विल बि लट लाइक बाइनारि सिस्टेम जे सासे मानसिया जुदि गावनि समाजनि थाखाय 10% होयोबाथ' बुहुत नङा होमबा खिन्थु सासे खानायाथ' होनो हानाय नङा सासे बेंगुरियाथ' होनो हानाय नङा मानो वाइ हाया बाट एटलिस्ट बिसोरनि थाखायबो इडुकेसन दं खाना खुरनो थाखायबो बिथांमोनाबो गाव गावनि बे सुबिदाखौ मोनोब्ला बिथांमोनाबो हायो बिनि थाखायनो राइट टु इडुकेसन इज मेन्डेटरि आरो बिथांमोनखौ दिनै बे कम्पालसारि होनाय जादों आरो 2003नि एकर्डआव 8 सिडिउलावनो जोंहा बिएलटि बिदा फंबाय मोनसे ओरैबायदि गिदिर हिस्ट्रिक जोंनि थाखाय मुभमेन्ट लाबोदों जे बिथांमोना सय खालामना फैदों देयर आर लट अफ स्टेट इन इन्डिया बाट एभ्रि स्टेट डाजन्ट हेभ नेसनेलाइज्ड लेंगुवेज मिज'राम एग्जाम्पल नागा थिग बिदिनो मणिपुरिया जाबाय एसामिस जाबाय दिनै अरुणाचल दङ दिनै बिथांमोना मा स्टेट मोनसेयावबो दिनै गाव गावनि रावानो गैया वाइ एन्ड इट इज भेरि फर्चुनेट फर आस दिनै बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसनि थाखाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर' रायलायनो हादों आरो जों दिनै बर' फिसा हिसाबै जोङो स्कुलाव फरायदों एमएससि फरायदों इउपिएससि एग्जाम मोनो बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस दिनै नाय बेबायदि स्कपखौबो दिनै स्टेट गोनांफ्राबो मोनाखै खिन्थु निस्सय सानसे जों स्टेटखौबो मोनगोन दा जों आफादत्त जोङो जिहेतु जोंहा गाव गावनि बिमा रावखौ जों गोसो बायदि रायलायनो मोन्दों एन्ड इट इज फार्स्ट लेंगुवेज इन बिटिसि एन्ड अलस' इन स्टेट अफ आसाम बिथांमोन जों पेरेलेलि खारन जों रावनिबो सिङाव जों नङा बे रावा आं दिनै बिमा राव गोसो गोथारै खर' थिखांनानै बयनिबो सिगाङाव रायलायनाय वाइ देट वाज बिकज अफ सेक्रिफाइस मेड बाय बिएलटि इन 2003 ओरैनो फैयाखै बियो ओरैनो मोनबोआखै रावबो ओरैनो गफराखै रमान्स स्क्रिप्ट मुभमेन्टनिफ्रायनो बर'आ दिनै सेक्रिफाइस होबोदों मोनब्रै मोनबा फेजजों जों आन्दलन थैबोदों लेंगुवेजनि थाखायबो थैदों जों दिनै बिटिसिनि थाखायबो थैदों बिटिआरजों बुहुत जों आन्दलन थैबाय आरो गाव गावजोंबो थैबावबाय जोङो फिसा फिसौ खोथाखौ लानानैबो जों थैलायबावो जों पलिटिकेलि थैलायबावो दा जों होमबा जों लेंगुवेज दा जों लेंगुवेजखौ बै 2003नि बिएलटि
जों हाग्रामा महिलारि सार दैदेननायनि सुक्तियाव जोङो दिनै बेखौ सनानि हांखो अर्थात सनानि हांखो जों दिनै नाय दाख्लै बावैसो जोंनि सेक्रेटारियेटआव जोंहा मानगोनां स्पिकार बिश्वजित सारा बिथाङा जोंनि बर'नि मन'लिथ कसारि मन'लिथ होनानै होदों नङा होमबा सेक्रेटारियेटआवबो जोंनि बायखोन्दा नेरसोन जायखौ जों डिमापुराव बायखोन्दा नेरसोन होनना बुङोमोन बे बुस्थुखौ जों दिनै दिसपुरावबो जोंनि गायसननो हाबाय आरो बेल' नङा जों जेब्ला गोजोननाय मोनो जेब्ला जोंनि बागुरुम्बा जोंनि मोसानाय मुसुरनाया ओरैबायदि भाइब्रेन्ट सिख्रि सिख्लाफोर मोसानाय बायदि जों दिनै नुनो मोनबाय आरो लोगोसे डिपुटि सारा जोंहा स्पिकार सारा गावनि खिथुनाव जिरायनाय जों जेब्ला नुयो बेहायबो जोंनि आर'नाइनि माखासे डिजाइन नुदों देट इज भेरि माच प्राइड फर आस ना जोंनि थाखाय जे जोंनि कालसारा दिनै बुहुत एनरिच जाबाय प्लास जोङो नांगौ बायदिखौ मोनसे मोनलांबाय थादों दा बिनि थाखायनो जुदि जोङो आरो लिडारफ्रा खौसे जानानै जोङो खेबसे नारख्रेबबावोबा जोङो पलिटिसियानफोरखौ होमबाना जों निस्सय बिनि आरो सायाव थांबावगोन मा थिग हुनस चिफ मिनिस्टाराबो जोंनि आखायाव फैगोन सानसे जों मानो जोंलाय बिटिसिखौलाय मानो टारगेट लानो जोङो माबाखौनो लागोन आसामखौनो बिथांमोना बुंगासिनो दिनै एसामिस इन्टेलेक्सुवेलफ्रा बुंगासिनो दंखायो आहक आं मोनसे नितुमनि शइकियानि मोनसे माबा नुदों जे आहक आपनालोকে কিয় বিটিসির মাত্র চিফ আমার অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ হওক আৰু নাই 2014 আव দে सरि 2012 if I'm not wrong in that talk जोंहा सासे देबेन होननाय इन्टेलेक्सुवेल दंमोन आइ फरगट दा टाइटेल बिनि उनाव जोंनि बिटिसिनिफ्राय दंमोन अनजलि मेडाम डक्टर अनजलि दैमारि बिनि उनाव ननि गपाल महन्त दा प्रेजेन्ट भाइस चेन्सेलर अफ आसाम गुवाहाटी इउनिभार्सिटि मोनसे टक जादोंमोन बे टकआव मा जोंहा मुस्लिमफोरजों बर'जों न' सावजेलायनाया बेहाय आं अनजलि दैमारि मेडामनि बिथाङा जुदि बे मालाबा नायोबा नुयोब्ला निस्सय शी विल रिमाइन्ड डेफिनेटलि बावनायखौ रिमाइन्ड जागोन जे दा पिपल अफ आसाम शुड लार्न टु एक्सेप्ट द लिडारशिप अफ ट्राइबेल पिपल होननानै बुंदों 2012 मानो नसावनायमोन आरो बर'नि सिङाव थानो बानानै बर' जाथिनि सिङाव थानो बानानैथ' दिनै बामोन गुस्थियानो जा सकल आदार जोंनि जाय सभेनिस्ट मेन्टेल बिथांमोनानोथ' जोंखौ थुनज्लायबाय थादोंमोन ना नाथाय दिनै जोंनि गोरों गोरा दिनै बिश्वजित सारमोन बायदि थिग बिदिनो जोंहा हाग्रामा सारमोन जोङो प्रमद बायदि नानानथा नेता दं बिसोरमोनावथ' चिफ मिनिस्टार जानो हायो ना मानो हाया बेलाय हायो दिनै नागालेण्डआव दिनै नेफुरिअ मोना जोंनि बिदा फंबाय ट्राइबेल दाब्ला मोखांथ' चिफ मिनिस्टार जादों होमबा बे अनजलि दैमारि मेडाम बुंनायखौ जोङो इन्ट्रस्पेक्ट खालामनांगौ दिनै एसामिसनि लिडारफ्रा बिथांमोना इन्ट्रस्पेक्ट खालामनांगौ मा जे नट अनलि एसामिस पिपल शुड रुल आसाम बर' पिपल अलसो शुड बिकाम चिफ मिनिस्टार वान डे कारन वाइ दिस लेन्ड वाज नट yours it was ours the history speaks not we हिस्ट्रियानो जों बुंदों जे रामायण महाभारतनिफ्रायनो जोंखौ बुंबोदों किरातास नङा होमबा जों सोरजों कृष्णजों सिनो दावहा नांग्रा जोंनि पास पान्डबजों सिनो दावहा नांग्रा जाथि दिस इज नट रिटेन बाय बर' सोरबा बसुमतारी गयारि लिरनाय हिस्ट्रि नङाना बियो बे गोदोनि आबै आबौ जों रामायण महाभारत जोङो नुबोगासिनो दं जे बर'आ बै समनिफ्रायनो थांनानै दङ दिनै जों मा दिनै बे 21st सेन्चुरियाव दिनै जोंहा डिपुटि दा स्पिकार सासे मा स्पिकारल' जानांगौ चिफ मिनिस्टार जानांगौ बिनि थाखायनो खौसे जा बिटिसिआ खुं जों आसामखौ लागायनोसै 2026 आव जोङो चिफ मिनिस्टारनि टारगेट लानानै हिलायहैनि जोंलाय मानो मोनसेल' माबाखौ हिलायबाय थानो नट बिटिसि जोङो चिफ मिनिस्टार जायोबा जों आपनापनि जोंहा फान्डा जोंनाव बिटिसिआव फैगोन बेखौनो जों सेपारेट स्टेट जों खालामलांनायनि मोनसे स्कप मोनगोन बे जों डाबल मोनसे अपरचुनिटि मोनगोन मा बिसोरल' सोरबा हारसा मानसियाल' चिफ मिनिस्टार जानांगौ बेथ' जेरावबो लिरनाय गैया लेट्स फाइट इउनाइटेडलि एन्ड बिकाम द चिफ मिनिस्टार एन्ड देट इज अ गुड स्कप बे स्कपखौ जों मोन्दों कारन गासैबो भटार्सआ दा रोंबाय बाथ्राया बे जाहैबाय नोंनि न'निफ्राय योर इडुकेसन बिगिन्स फ्रम होम एन्ड देन स्कुल दा नोंनि बारहावाया मा नोंनि न'आव नोङो नो डाउट इंलिश मिडियामावनो फरायबाय एलकेजि इउकेजि नोंथ' न'आव इंलिश रायलायाना नंगौ दा नों न'आव इंलिश रायलायगोन रायलाया नोंनि बिमाजों आइ आफा ओंखाम ओंख्रि रायलायगोन गासिबो नांगौ नोंनि हमलिबो जिथु हमलि फिलिंस बा रायलायनाय टक बे जोङो बर'जों रायलायगोन ना जों हाय या होननाथ' जों रायलाया जों गतिके जोंहा मा जुदि सोरबा बिमा रावाव जुदि हमना ला सोलोंथाइ लायाखैबाबो इंलिश मिडियामबाबो दिनै सिचुवेसनखौ जों खाब लानानै जोङो दिनै सोलोंथाइखौ होनांगौ बाट इडुकेसन नङा दिनै मोनसे जाथिया थांनोबा फार्स्ट इडुकेसन जाबाय मरेल इडुकेसन गोसोआव ला मानो मरेल इडुकेसन नाय दिनै नोंनि आंनि बिमा बिफाया दिनै आंखौ सासे एडभकेट खालामनानै इफ आइ हेभ नो मरेल भेलुस टु लुक आफ्टार माय पेरेन्टस डिउरिं देयार अल्ड एज डिउरिं देयार डिफिकाल्टिस व्हाट एम आइ गोइं टु डु दा ससाइटि आंखौ मा होनगोन ओरैनो बिमा बिफाया बेखौ फरायगारहोबाय खामानि गैया दिनै ओरैबायदि होननानै दा बाथ्राया बेनो जे आइ हेभ द मरेल डिउटि टु लुक आफ्टार माय फेमिलि नट अनलि फेमिलि बाट अलस' माय भिलेज नंगौ What is good and bad? जुदि जोंनि गामियाव माखासे जुदि गाज्रि बारहावा जुदि फैबा I should have the courage to speak out. दा बिनि थाखाय बुंदों education start from home. आरो for me आंनि साननाय हनायनि थाखाय
medium is not a issue for being a good citizen and for दिनै जोंनि बर' जाथिखौ दिनै डेभेलप खालामनो थाखाय आंनि थाखायबा मिडियामा जानो हाया मानो होनबा नों नाय दिनै अनेक ससाइटि दङ दिनै गोरों गोरों ससाइटिया सोरबाथ' नोंनि बेहायल' थायो नङाना दिनै आमेरिकायावबो जोंनि बर'आ थाहैबाय दा जों गामिनि बे ओनसोलनि सासे गोदो डक्टर प्रबिर बाय बाहागिया जोंनि ओनसोलावनो दङमोन डक्टर प्रबिर होननाय दा लण्डनाव दङ बिनि बिनि जायखौ सिबलिंस गथ' गथाया दिनै आमेरिका लण्डनाव दङ दिनै मुम्बाइआव थानाय गथ'फोर दिनै मुम्बाइआव दिनै माराठीसो फरायनो ना बर'सो फरायनो दा प्लेस वेयर इउ बिलं बेखौ नोंनि बिमा बिफाया नों बोरै लाबोगोन दा हमना ला नोंनि बिमा बिफाया नोङो होजोंहाय दिल्लीयाव थाबाबो नोङो फिसाफोरजों बर' मिडियाम रायलायबा निश्चय बर' रोंगोन दा जुदि नोङो बेखौ नोङो बर'नि जायगायाव जुदि हिन्दी फोरोंबा हिन्दी रोंगोन खिन्थु जोनोमनिफ्रायनो आइ आफा ओंखाम ओंख्रि होनना फोरोंबा बेखौनो लागोन इट इज योर इसु नट ससाइटि इसु जे नोङो मिडियाम अफ इन्स्ट्राखौनो हाउ इउ डेभेलप नोङो जिखुनु इसुखौनो ला जातिनि सेन्टिमेन्टजों लाबो होमबानो नोंनि मिडियाम इन्सट्राक्सन इज नट बेरियार फर डेभेलप अफ एनि वान रावनिबो बेरियार जानो हाया गभर्नमेन्ट अफ इन्डियाया आजिखालि गभर्नमेन्टखौ रान खालामनो ओरैबायदि फ्लेक्सिबल खालामना होबाय जे बै फ्लेक्सिबलनि गेजेराव जों बोरै हाबफालांनो हाउ इउ मोल्ड आवर सेल्फ दा नाय आङो गोरिब गुन्द्रानि थाखाय आं जिहेतु आं लयार फेमिलिनि आइ बिलं टु ल जे आं जिहेतु एडभकेट फेमिलिनि आंनियाव बुंगोन जे जोंनाव मोनसे डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि दङ बे ओरैबायदि मोनसे जे मालाबा सोरबा सासे गोरिब न'खरा हयथ' कनफ्लिक्ट ल'आव जों कनफ्लिक्ट जायो कनफ्लिक्टआ निस्सय मालाबा समाज जानायाव माबा मोनसे बेरेखानि थाखाय हयथ' सोरजोंबा सुथुर जानांनानै माबा मोनसे इस्युआव दिनै जेलाव हाबनांबाय बेयाव नोंहा जुदि निखावरि फैसा जुदि हमना ला नोंहा थाइसे थाइनै बोगैयोबा जिहेतु जायहा रेशन कार्ड हल्डार बे रेशन कार्डखौ हरनानै मोनसे दरखास्त हैनानै डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि अफ आसाम गावबा गाव जिहेतु स्टेटआव थायो नालाय बेहाय थांना मोनसे दरखास्त हैनानै जों लोगोसे रेशन कार्ड बेखौ हैबानो नों फ्रि अफ कस्ट एडभकेट नों मोननो हायो फ्रि अफ कस्ट एडभकेट बेहाय जाहैबाय नोंनि रांखावरि नों होलायनाङा जिहेतु मोनसे सिस्टेमानो दंखायो थिग बेबायदिनो नों सुप्रिम कर्टआव थांबा सुप्रिम कर्टआव मोनगोन नेसनेल दा जोंनाव जे बेरे डिस्ट्रिक्ट स्टेटआव दंबा बे स्टेट आसाम स्टेट लिगेल अथरिटि डिस्ट्रिक्ट स्टेट थिग बिदिनो होजोंहाय मोनहैगोन आरो दा बाथ्राया मा गोरिब गुन्द्राया जिहेतु फैसानि रांखावरि एडभकेट हमनो हाया गभर्नमेन्टआ बिथांमोननो मोनसे फ्रि लिगेल सार्भिस होनाय जादों आरो दा बर्थमान बेखौ लानानै जोंनि बे DLSAआबो जोंना बाक्सा डिस्ट्रिक्टनियाबो आं नुदों जे बिथांमोना गामि खना खनला मा जायो जोंनि गेजेराव माखासे खोमसि फोथायनाय दा जेरै दायना माबा माबिखौ लानानै देथारनाय मानाय दा बेफोरनि सायाव माखासे एवेयारनेस होनायजों लोगोसे लिगेलि बोरै हेल्प खालामनांगौ एडभकेट लानानै बेखौ होगासिनो जेरै चाइल्ड इडुकेसन बेफोरखौ दा जेरै चाइल्ड लेबारफ्रा बाहायदों नामा दा बिनि सायावबो एसे एक्टिभ जागासिनो दं आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा मोनसे चाइल्ड मेरेज दाथ' जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो ओरैबायदि मोनसे स्टेप लाखादों बल्ड स्टेप दे उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै बैसोआव हाबा गथ'आ जेरै नोरजिया जायो उन जोलैनि फिसाफ्राबो नोरजिया जालाङो दा बेफोरखौ बोरै स्टप खालामनो बे आरो जोंनि समाजनि थाखाय मोनसे गाज्रि जे सासे गावनो मेचिउर जायाखै गथ'आ हिन्जावसाया बे बोरै बिमा जानो हानो देलायनो गाव मेचिउर जागोनांगोन मेन्टेलि फिजिकेलि जोनोम होनायनिफ्राय गथ' फेदेरनायसिम गोरों गोरा खालामनायसिम मेचिउर जानांगौ दा बेफोरनि थाखायनो बे आसाम गभर्नमेन्टआ बेखौ डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटिनि थ्रुयै अबेबा स्कुल अबेबा सोरबा क्लाब्स अबेबा बाजार थिग बिदि नानानथा जायगायाव दिनै फ्रि केम्पेइन खालामगासिनो दं आरो बे मोनसे जोंनि बर' समाजाव जुदि सोरबाफोर हमना ला क्लाब थायोबा गिदिर बेखौ जुदि लांनोब्ला निस्सय एडभकेटफोरजों कन्टेक्ट खालामना बे डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि दङ बेजों कन्टेक्ट खालामनो हायो आरो होमबाना बे मेसेजखौबो नुगोन जे DLSA ओंथिया मा जिहेतु गोरिब गुन्द्राया एसे खस्थ' जायो बिनिफ्राय मोनसे हेल्प मोनगोन लाइमोन नङा होमबा लाइमोना ओरैबायदि मोनसे टाइम जि मावनो गोसो जों बेखौ मावनो हायो आरो जिखौ लुबैदों जों बेखौ नाजानायजों हायो जों जेरै समाज सोलायनोबा जों समाज सोलायनो हायो जोंनि साननायखौ जों आं माबा मोनसे जायगायाव मावनो हायो जों माबा मोनसे सोलायनो होनबा सोलायनाय बे टाइमा ओरैबायदि टाइम दा जों फुलेस्ट अफ द फुल जों जेखौ लाइफखौबो इन्जय खालामनो हागौ जे जोङो लोगोफोरजों गिदिंनो लुबैनाय जों बेरायहैनो हायो थिग बेबायदिनो जों एक्सप्लर खालामनो थांनाय हायो थिग बेबायदिनो मोजां सोलोंथाइखौ आं लाना फोजोबनोसै बेहायबो हायो थिग बिदिनो मा जों माखासे गाज्रि ओनसोलाव सोलिबाय थानाय लाइमोनफोरा बेखौबो जों चेन्ज खालामनो हायो जे जायखौ होनदों डक्टर APJ आब्दुल कालाम जेब्ला बनरगावआव फैदोंमोन आं गोसोआव दं दै जे आंबो थांदोंमोन बे मोनसे खोथा बुंदों यां ब्रेन्स आर लाइक ए एम्पटि मेम'रि कार्ड यां ब्रेन्स आर लाइक ए एम्पटि मेम'रि कार्ड दा बे मेम'रि कार्डखौ जों हानाय माने यां एजआवनो सोजोबनानै लानांगौ मा जायो बोराय बैसो जाबा बेयो जोंना बुंजोबो मेम'रिया जों मोनसे डिलिट खालामनांगौ जायो एमटि खालामनांगौ जायो दा बिनि थाखायनो जोङो बेखौ मा खालामो यां ब्रेन्स आर लाइक ए मेम'रि कार्ड नङा होमबा दा बै मेम'रि कार्डखौ जोङो फुलेस्ट अफ द फुल खालामनानै ला जाहाथे जोङो बेखौ समाजनि थाखाय गाव थांना थानायाव उन जोलैनि थाखाय माबा मोनसे पजिटिभ नोट जों होलांनो हायो आं बेखौनो बुंबाय आरो लोगोसे बेल' नङा जे जोङो
जोंनि उन जोलैनि जिथु लाइमोन जागोन औ। बिथांमोननि थाखायबो एग्जाम्पल जों सेट खालामना होलांनो हागोन आरो यां जेनेरेसन फैगोन जेनेरेसननि थाखायबो जोबथायाव बे लाइमोनफोरनि थाखायल' नङा आं दानि प्रेजेन्ट पलिटिसियानफोरनो मोनसे मोजां मेसेज हरनो लुबैदों जिहेतु जों बै अबस्थासिम सहैयाखै थेवब्लाबो बाट वी केन फिल फ्रम द हार्ट बे बाथ्राया मा जोंनि लिडार्सफ्रा एसे बुकिश नलेज अन्नानै स्टाडि खालाम होमबासो जों समाजखौ दैदेननो हागोन दा जोंनि लिडारफ्रानो जुदि बिजाबखौनो जुदि फरायाबा ओरैनो सा साज्रां जुदि क्रिटिसाइजल' खालामबाय थायोब्ला सोरबा UPPL सोरबा BPF होननानै उइदाउट एनि नलेज उइदाउट एनि मा होनो मेटेरियेल्स जुदि जोङो जानो लिडार जाहैबालाय जों मा नलेज जों स्टाडि खालाम जों गो थ्रु बुक्स गो थ्रु रिभलिउसन्स गो थ्रु लस गो थ्रु स्ट'रिज स देट वी केन चेन्ज आवर ससाइटि ना जुदि जोंहानो लिडारफ्रानो जुदि सोरांबानो फैसा थाखानि थिखानि जुवानि जौनि जुदि थायोब्ला वाट मेसेज वी आर गोइं टु सेट फर यां जेनेरेसन दा जों बिनि थाखायनो मा बुंदों नो डाउट जोंनो इन्जयमेन्टबो नांगौ खारन राजा रानि दिननिफ्रायनो बे लोंनाय जानाय एसे एनै थाखायोमोन मोसागारबो थायोमोन बाट एटलिस्ट 21st साइन्सनि जिथु बे जुगाव हानाय मानि लिडार्सफ्रा स्टाडि ए लट ओरैबायदि स्टाडि खालाम जाहाथे डेट नलेज विल हेल्प इन बिल्डिं आवर ससाइटि टु द नेक्स्ट लेभेल आं बेखिनि बुंनानै बेनिफ्राय आंनि मेसेज आंनि साननाय हनाय सान्थौखौ जे जोंबायदि लाइमोन बोराय बुरिनि थाखाय नङा दे मानो होनबा बिथांमोना अभिगता मोनखाबाय बोराय आंनि उननि जेनेरेसन प्लास आंनि जिथु जेनेरेसननि लाइमोनफोर आं बेखौनो सेट खालामनो लुबैदों जे जाहाथे जोंबो फ्रि एन्ड फेयार बे समाजाव मोजाङै सिन्ताधारा जेराव बुलाय सुलाय गैया जाहाथे गाव बयनो रबीन्द्रनाथ टेगरनि मोनसे खन्थाइ गैयामोन होनबा थिग बे खन्थाइनि बायदि हेल्थ इयर हेड हाइ नङा होमबा बेखौनो होनो जे गोजौ जे जोंनि मेलेमजों जों सिन्ताधाराखौ मोनसे समाजाव जोङो होनो हायो হেমন্ত বিশ্ব সমাজেৱক আনিছিলো আনি চিধা শিক্ষামন্ত্ৰী বনাইছিলো কিয় বাগৰিলে কিয় মাকৰ পেটত এবাৰহে জগে 10 বাৰ জগে নেকি তা পুৰুষ আমি পুৰুষত আছো जोंहानो लिडारफ्रानो जुदि सोरांबानो फैसा थाखानि थिखानि जुवानि जौनि वाट मेसेज वी आर गोइं टु सेट फर यां जेनेरेसन जोंनि लिडारफ्रानो जुदि बिजाबखौनो जुदि फरायाबा ओरैनो सा साज्रां जुदि क्रिटिसाइजल' खालामबाय थायोब्ला सोरबा UPPL सोरबा BPF होननानै उइदाउट एनि नलेज उइदाउट एनि मा होनो मेटेरियेल्स जों स्टाडि खालाम जों गो थ्रु बुक्स गो थ्रु रिभलिउसन्स गो थ्रु लस गो थ्रु स्ट'रिज स देट वी केन चेन्ज आवर ससाइटि ना जुदि जोंहानो लिडारफ्रानो जुदि सोरांबानो फैसा थाखानि थिखानि जुवानि जौनि वाट मेसेज वी आर गोइं टु सेट फर यां जेनेरेसन আধাৰ কাৰ্ড পান কাৰ্ড কিবা কিবি আছে নাই বালটো নাই গেলা যদি আপোনাক কাইলৈ কৈ দিয়ে আপোনাক খেদি দিম বুলি অসমৰ পৰা সিহঁতৰ বাপে আহিব লাগিব কেলা 14 গোষ্ঠী আহিব লাগিব সিহঁতৰ কেলা হাত মোৰ মুখত বেয়া কৰাব দিয়ে বেছি সুধি নাথাকিবা মোৰ ৰাগ উঠি যায় কেলা জানো মোৰ খবকাৰী হওক এতিয়া আপোনাৰ একোৱেই নাই কাৰ্ড চাৰ্ট নাই যদি কাইলৈ আপোনাক পুলিচে ধৰি লৈ যায় খেদাব আপোনাক কি হিমন্তই খেদাব আপোনাক মোক বাংলাদেশত পঠিয়াব তাৰ বাপেকো মোৰ বাংলাদেশী খাই কেলা অসমৰ পৰা হাত ওলটা পুলটা নাই কবি মোৰ ওচৰত এই বকি আছো কেলা হিমন্তই খেদিব আপোনাক হাত তাৰ নাম নাজানো কেলা মই ঘৰ চিনি পাওঁ হাত হিমন্ত ঘৰ চিনি পায় কিয় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী এই বাপ মোৰ মুখখন মোকোলাই নল'বা যেতিয়া আমি কংগ্ৰেছে হেমন্ত বিশ্ব সমাজেৱক আনিছিলো আনি চিধা শিক্ষামন্ত্ৰী বনাইছিলো কিয় বাগৰিলে কিয় মাকৰ পেটত এবাৰহে জগে 10 বাৰ জগে নেকি কা পুৰুষ আমি পুৰুষত আছো সামাজিক একো নাই আহা সেইটো আহা তাৰপিছত উত্তৰ দিয়া ফুল বাৰৰ ফুল খেলা হেৰি নহয় এতিয়া আপোনাৰ একো ৰ'বা আপোনাৰ এতিয়া আধাৰ কাৰ্ড নাই পান কাৰ্ড নাই কিছু নাই যদি আপোনাক কেতিয়াবা ৰাতি আহি যদি উঠাই লৈ যায় কি হ'ব কোনে নিব পুলিচে কাৰোবাৰ বাপেকৰ ঘা কৈছো কেলা কি তোমালোকে ইয়াত প্ৰবঞ্চনা কৰিবলৈ আহিছা নেকি সত্য কোৱা সেইটো হয় বাৰু হা হয় কাৰোবাৰ ঘা কৈছে গোবিন্দই মোক উঠাই লৈ যাবলৈ কেলা হাত বেয়া ভাষাও কেলে মাতিছে মাতিবি তোমালোকে যি প্ৰশ্ন কৰিছা সেইটো উত্তৰ দিছো পুলিচে কিয় উঠাই দিব মোক হিমন্তই উঠাই নিব হেমন্ত পুলিচ লগাই তোৰ জেগাক লৈ আহে যা কেলা তোৰ কাকাক লৈ আহ মোক উঠাই নিবলৈ এইটো মই বৰিগাঁও লৈ